दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि होननाय मोनसे मिशन मावथांखि लानानै गुबुन गुबुन बिथिङाव हाबाफारि रनसायनानै मोनफ्रोमबो बिथिङाव बर' जातिखौ जौगाखांहोनायनि मोनसे एजेन्डा बेनि गेजेरजों लानानै खामानि मावबाय थानाय जादों। दा थिग बे लेखायैनो दिनै गेलेनाय बिथिङावबो दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव बोसोर सिगांनिफ्रायनो जोङो खामानि मावबाय थादों। जोंनि लाइमोनफोरनो माखासे स्कपफोरखौ गेलेनो मोनसे प्लेटफर्म जों होबोबाय थानाय जादों आरो बियो थांनाय समफोराव जोङो हौवासाफोरखौ लानानै जों बे हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जादोंमोन। नाथाय जोङो नुबाय जे हिन्जावसाफोरनिफ्रायबो गेलेनाय दिगाव जथेस्थ'खिनि माने रोंगौथि गोनां जोंनियाव दङ आरो बांसिननिख्रुइ बांसिन हौवासाफोराव कम्पिटिटर्सफ्राथ' जथेस्थ'खिनि जाबाय। दिनै गोबां प्लेयार्सफोर गुबुन गुबुन हारिनिबो गोबां प्लेयार्सफोर ओंखारबाय, कम्पिटिटर्सफोर गोबां दङ। खिन्थु हिन्जावसाफोरनि दिगाव जों जुदि नायोब्ला खोब बेबायदि कम्पिटिटर्सफोर गैसोआ आरो फिजिकेल माखासे जों बर' हारिनि हिन्जावसाफोरनियाव जिबायदि मोनसे फिजिकेल स्ट्रेंथ आरो फिजिकेल जि मोनसे मा होनगोन गोनांथि माने नांगौ जायो फुटबल गेलेनो थाखाय, बे बुस्थुफोरखौ जों नायोब्ला जों नुयो जे बर' हिन्जावसाफोरनि जथेस्थ'खिनि पटेनसियेला दङ आरो बे दिगखौ नोजोर बोनानैनो जोङो थांनाय बोसोरनिफ्राय सिगां बोसोरावबो जों खोब माने नाजाबाय थानाय जादोंमोन हिन्जावसाफोरनि टीम दिहुननो थाखाय जोंनि दखरा आफादफोरखौ जों खावलायबोबाय थानाय जादोंमोन। खिन्थु बेबायदि टुर्नामेन्ट हिसाबै जों होबोनो हायाखैमोन, खिन्थु डेमनस्ट्रेसन हिसाबै जों होबोदोंमोन गेजेर गेजेर। माने हौवासाफोरनि जिथु आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टआ जोंहा देग्लाय बोसोरजों 16 बोसोर जाफैबाय, 16थि माने खेबनि थाखाय जाबाय। दा बेयाव गेजेर गेजेर जोङो दखरा आफादफोरनिफ्राय आरो कालेक्टिभ बेबायदि कालेक्सन खालामनाय हिन्जावसाफोरखौबो इन्सपिरेसन मोनसे होनो थाखाय जोङो जास्ट माने डेमनस्ट्रेसन हिसाबै होबोदोंमोन। खिन्थु थांनाय बोसोरनिफ्राय जोङो बेखौ टुर्नामेन्ट हिसाबै जोङो होबोनाय जादों। इउनिफर्म मोनसे जाबाय जे आन्डार 15 हिन्जावसाफोरनि थाखाय जोलुर बादायनाय देग्लाय उदालगुरि जिल्लाया नैथि खेबनि थाखाय जों होदों। दा बेयाव जों आखा खालामदोंमोन 7-8थासो टिम मोनगोन होननानै, खिन्थु माखासे दखरा आफादफ्रा बेबायदि प्लेयारफोरखौ खालामजोबनो हायाखिसै। मोनबा टिमा बाहागो लादों, अरां, रौता, उदालगुरि, बर्नगाव आरो खाग्राबारि, बे मोनबा दखरा आफादनिफ्राय बाहागो लानाय जादों आरो बेयाव दा फाइनाल दा सोलिबाय थादों। बेयाव फाइनालाव खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिनि हेंथायै गेलेदों उदालगुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद, मोननै बे दोलोआ बाहागो लादों। आरो जोङो आसा खालामदों आरो फ्राय जोंनि पाब्लिकफोरनि जिखिनि अपिनियनफोरखौ जों नुदों, दिनै बेयाव हिन्जावसाफोरनि फाइनाल गेम जादों। माखासे माने आलासिफोरखौ ओनसोलनि गागिफोर समाज सिबियारिफोरखौ जों लिंनाय जादों आरो बिसोरनि गेजेरजों जाहाथे जोंनि मेसेजआ क्लियार जायो जे हिन्जावसाफोराबो माने फुटबलानो जा, काबादि जा, भलिबल जा, इन एनि स्पर्ट्स एक्टिभिटियाव माने बाहागो लानांगौ। आरो खारन जों नुदों जे बांसिननिख्रुइ बांसिन हौवासाफोरनिख्रुइ बांसिन माने स्कपा हिन्जावसाफोरनियाव दा दिनै जोंनियाव दङ। दा बेखौ नोजोर होनानै जाहाथे मोनसे एडभार्टाइजमेन्ट प्लास माने बिथांमोननो मोनसे प्लेटफर्म होनानै जों बिथांमोनखौ गेलेनाय दिगाव एसे उत्साह जगायलांनो हानाय जोंनि बेनो थांखि। आरो आसा खालामदों बेफोरनि गेजेरजों मालाबा जिउआव जुदि फरायनाय दिगाव जुदि एसे एनै थालांबायनो, फरायनाय दिगाव जुदि हास्लाबाब्ला बे गेलेनाय दिगजोंबो गावनि जिउ राहा दालांनो हानाय मोनसे लामाफोरखौ जोङो खुलिना होनो, बे दरजाखौ खुलिनायनि थांखिजों जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनैनि दिनाव नेसनेल नङा इन्टारनेसनेलावबो दिनै हिन्जावसाफोरखौ गेलेनायनि सुबिदाया जानानै फैदों। दा बिथांमोनखौबो बे लेभेलसिम लांनायनि थांखि निस्सय थागोन। जों फार्स्ट इनिसियेटिभ हिसाबै जोंनियाव प्लेटफर्म बेबायदि गेलेनायनि खाबुखौनो मोननाय जायाखैमोन आरो बिनि थाखाय जोङो मोनसे प्लेटफर्मखौ क्रिएट खालामजेनदों जे गेलेनो मोनसे सुबिदा टुर्नामेन्ट। सोरबाया माने कचारफोरजों एसे एनै कचिं लाबाय थादों, खिन्थु बिसोरो बहा गेलेगोन बेबायदि माखासे स्कप मोननाय जायाखैमोन। दा जोंनि नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों बिथांमोना गेलेजेननायनि गावनि जिथु इनबर्न टेलेन्ट, गावनि जिखिनि सिङाव इसिङारि जि मोनसे गोहो क्षमता, दा बे बुस्थुखौ
मिथिनो थाखाय मोनसे स्कप बियो नङाबा बेखिनिखौनो स्कप मोननाय जायाखैमोन दा बेखिनिखौ जों होनाय जादों बेनि उनाव सेन्ट्रेलाव जिहेतु जोंनि बे जिल्लाया मोनसे टिम जानानै बाहागो लाहैगोन थिग बेबायदियैनो जोंनि बे खेलाफोरखौ जिहेतु गोबांथार स्पर्ट्समेनफोरा नायो बाहागो लायो दा बेफोरावनो थांनाय समफोरावबो जों फ्राय नुदों माने डिस्ट्रिक्ट आरो स्टेट लेभेलनि गेलेनायफोराव जोंनि माने गेलेगिरिफ्रानो खारन जोंनि बे खेलखौ नायनानैनो सानै साथामसोखौ मोजां प्लेयारफोरखौ पिकआप खालामना लाना थांनाय जों बेफोरखौ नुनो मोनो दा बेबायदि माखासे स्कपफोरा थागोन टिम हिसाबै लाङाब्लाबो एटलिस्ट सोरबा सासे सानैया बे स्कपखौ निस्सय मोनहैगोन आंहा आसा थिनाय दङ आरो दिनैनो जोङो जागायजेनदों दिनैनो जे बिनि फिथाइखौ मोनगोन बेबो नङा खिन्थु जोंहा मोनसे बिसास दोङो थांनाय बोसोरनि जिथु हिन्जावसाफोरनि गेलेनाय खोब बिराद मोजां मोनसे गेलेनाय जों नुनो मोनाखैमोन खिन्थु देग्लायनि जिथु गेलेनाय जथेस्थ'खिनि इमप्रुभ जादों दा निस्सय आरो खालमानसि साबसिन इमप्रुभ जाबावगोन टिमाबो बांबावगोन जोंहा बे फोथायनाय दङ आरो साफ्रोमबो बर' अभिभाबक गार्जेनफोरखौबो खावलायगोन जाहाथे जोंनि जिथु थांखि बड'फानि जिथु थांखि बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि जि मोनसे सिमां बेखौ जुदि मोगथां महर होनांगौब्ला जोङो फरायनायल' नङा जोङो माने हाल खदालथिंल' नङा जोङो बबेबा माने मोनसेल' बिथिंथिंजाय जों फकास खालामनानै थाङोब्ला जानाय नङा जों गासैथिंबो फारफ्रोमथिंनिफ्रायबो जोङो एसे माने जौगालांनांगोन आरो स्पर्ट्सआ बयनिख्रुइबो मोनसे साबसिन मेडिया जायनि गेजेरजों माने मोनसे हारि मोनसे देशखौ माने जनाजात खालामनो हानाय मोनसे मिडियाम स्पर्ट्सआ गतिके स्पर्ट्सनि गेजेरजों जों नुबाय जमुना बर' जथेस्थ'खिनि बर' हारिखौ बिथांमोना अंकुसिता बिथांमोना दिनै सिनायथि मोनसे होहैनो हाबाय हलिचरन नार्जारी बिथांमोना एटलिस्ट बर' होननाय मोनसे जाथिबो जे दोङो बेखौ अल इण्डियायाव एस्टाब्लिश खालामना दोनहैनो हादों गेलेनायनि दिगजों स' स्पर्ट्सआ माने इन्डिभिजुवेलिबो माने जाथिखौ एस्टाब्लिश खालामलांनाय सिनायथि होनो हानाय मोनसे बेस्ट माने मिडियाम आरो दा बेखाय जुदि जोङो नायनो थाङो बड'फानि जि मोनसे सिमां जाथिखौ बयजोंबो मिथिजानाय सिनायजानाय फारफ्रोमबो बिथिङाव आखा फाखा जाजानायखौ लुबैदोंमोन बे मोनसे सिमां सुजुना गालांदोंमोन गतिके बेखौ जाफुंसार होनांगौबा निस्सय जोङो स्पर्ट्स दिगावबो बियो जानो हागौ फुटबल भलिबल काबादि एनि गासै दिगाव जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा गोसो होयो जौ जुवा गोबांथार मबाइलजों बेबायदि दिनै गब'ना थानायखौ जोंनि लाइमोनफोरखौ नुयो दा बे दिगजों जुदि जों थांबाय थायोबा जाथिया निस्सय गब'लांगोन जों खोमसियाव थांगोन दा दिनै जिखिनि जों एसे उथिखांबोबाय बेबो माने जोङो आरो डाउन टुवार्ड्स जों थांफिनगोन दा बेखाय जोंनि लाइमोनफ्रा बेफोर गासै गाज्रि फेग्रा मुवा गासै गाज्रि जि आखुफोर हुदा बेफोरखौ गारजोबनानै माने फ्रि थानाय टाइमफोराव एटलिस्ट एसे दामनाय देनाय गेलेनाय बेफोराव एसे गोसो होयोब्ला मोजां जायो आरो स्पर्ट्सआ बयनिख्रुइबो माने डिसिप्लिन फोरोंग्रा मोनसे सासे मानसिखौ डिसिप्लिनाव थाहोनाय मोनसे माने मिडियाम आरो बेयो खारन स्पर्ट्समेनफ्रा बिराद वेल डिसिप्लिनड वेल अर्गानाइज थायो गतिके आं इनकारेज खालामगोन जोंनि लाइमोनफोरखौ स' देट गासैबो लाइमोनफ्रा मोनफ्रोमबो बिथिङाव गावबा गाव जि मोनसे इनबर्न टेलेन्ट दङ बेखौ एसे हान्ट खालामलायनानै बुजिनो मिथिनो नाजालायनानै बेखौ बेस्ट अफ द बेस्ट इउटिलाइज खालामलाङो जाथिनि थाखाय होलाङो आं बेखौ खावलायगोन जोबथा जिहेतु जोलुर बादायनाय जोङो बेस्ट प्लेयार सासे जों सायख'नाय जायो आरो देरहानायफोरनि थाखाय जोङो हाइस्ट गल स्करार जों होनाय जायो बेस्ट गलकिपार होनाय जायो बेस्ट प्लेयार होनाय जायो खिन्थु हिन्जावसाफोरनि बेलायाव जोङो बे हाइस्ट गल स्करार आरो बेस्ट गलकिपारखौ जों दोनथ'नाय जादों उननि समाव जोङो फोरमान बिलाइ होनाय जायो आरो मेडेल होनाय जायो गल्ड आरो सिलभार मेडेल साफ्रोमबो प्लेयारफोरनो आरो सार्टिफिकेट साफ्रोमबो प्लेयारफोरनो होनाय जायो आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं मोनसे फोसावनो नंगोन गाबोन जोंहा माने 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जि जोलुर बादायनाय बे जोबथा हाबाफारि अर्थात फाइनाल गाबोन जागोन जिहेतु देग्लाय जोङो 2 जनाव खालामदोंमोन मोनसे रौतानि नैबे हायनारि फोथार आरो मोनसे जाहैबाय पानेरि दख'रानि सिङाव थानाय सोमलिगुरि गेलेग्रा फोथाराव जोङो मोनसे जन बानायदोंमोन हौवासाफोरनि बे फाइनाल गेमा पानेरिनि बे
सोमलिगुरि गामिनि गेलेग्रा फोथाराव जागोन गाबोन 30 तारिख जुलाइ 2026 गाबोननि दिनाव प्राय 3 बाजानिफ्राय जोंनि बे हाबाफारिया जागायगोन। बेयाव फाइनालिस्ट हिसाबै थांनो हादों टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिनि हेंथायै गेलेगोन जोंहा आम्बागाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद। बे मोननै गोख्रों हान्जानि गेजेराव जागोन। गतिके साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायगोन जाहाथे बे दिनै जेरै नैबे हिन्जावसाफोरनि जोबथा बादायलायनायाव बयबो रायजो राजाफ्रा फैनानै जोंखौ मदद होफैबाय, थिग बेबायदिनो गाबोननि हौवासाफोरनि गेलेनायावबो बयनिबो मददथिखौ मोनगोनखौ आसा थिबाय।